भैरबकुन्द फैदोंमोन नै दिनै सानदे हायदो हाङा जाबो जाया जाबो जाया Dipakai? Coba langsung. Bang. Jaya. Udah selesai pra. Ini tuh teman deh. Wah. So finally nih kakak Fra pada manci. So. Badi hama. Oh shit nih lam ya. अच्छा रिमिक्स आइटम है ये nih stop जादोंमोन भिडिअ लामाया ओरैबायदि गाज्रिमोन हाबदो गारि खोनानानै गोनां जादों नै जों ओरैबायदि गारि दिनै सानदेना ओरैबायदि नुदों अकस्मात नै दालां गोदान बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो फैदों गोबाव जाबाय फैया नै इथिं लोगोफ्रा Terus tolong kan cangsikan. Hah? Nih, Arunachal lama. Arunachal faigra lama nih, oरैबायदि heavy जाबाय. हाजो खोनाय माने वाव हेभि वाव ओरैबायदि मोजां जाबाय लोगोफोर गाइसमोन मोना फैब्ला नै बिथिं फैनानै गारि बाइक फैयोब्ला जों न'आव ओंखारलांगासिनो आरोना माने फैनाय टाइमाव लानथ' टाइम मोनखायाखै ओंखायनो लायासै आरो मोनहैबाय दां बिसोरो माथो ओइ लैथिं मोनफैयाखै ना बिसोरो नै ओरैबायदि स्पिड ब्रेकारआ ओरैबायदि गोजौ होखादों Sunduri ada nebe जाबाय Trans Mall नै राइट गिदिंबाय so ओरैबायदि मोनाबिलि ना ओरैबायदि बाइक गारि खारदों Keren gila. Parfumnya ada. Nyawang kasihnya udah lu nih, mana Pak? Oh ya dong. Wah, belot kali. Baik.